बिटिआर सरकारनि एसएनएस फाउन्डेसननि नाजानायाव माजबातनि नाव हेरुवायाव बेसेन नाङै मेगन आरो खोमा नायबिजिरनाय बादा खुंनाय जादों। बिटिआर सरकारनि हंस फाउन्डेसननि बानजायनायाव उदालगुरि जिल्लानि माजबाट भैरबकुन्द काउन्सिल बियाबनि एलाबारि बिसिडिसिनि नाव हेरुवा गेलेग्रा फोथाराव बेसेन नाङै मेगन आरो खोमा नायबिजिरनाय बादा खुंनाय जादों। बिसिडिसिनि गोबां गामिनि हौवा हिन्जावफोरखौ मेगन आरो खोमा बादायाव फारि फारि आनजाद खालामनाय नुनो मोन्दों। मेगन आनजाद बादाया शंकरदेव नेत्रालयनि रोंगौथि गोनां डक्टरफोरजों खुंजादों। दिनैनि आनजाद बादायाव मेगन आरो खोमा आनजाद नायनायाव 150सो हौवा हिन्जावफोरा आनजाद नायनाय नुनो मोन्दों। आनजाद बादायाव हंस फाउन्डेसननि टीम मेनेजार अर्जुन नार्जारी, एलाबारि बिसिडिसिनि आफादगिरि सन्जय बर' आरो शंकरदेव नेत्रालयनि डक्टरफोरा बाहागो लादों। दिनैनि बे जोंनि 38 नं भैरबकुन्द हमस्टेनि सिङाव थानाय एलाबारि पार्ट 2 बिसिडिसिनि सिङाव जोङो मोनसे मेडिकेल केम्प बेयावहाय मोननो हानायनि थाखाय आङो गिबियाव आङो जोंनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सारखौ आं गिबियावनो साबायखर बावनाय थाबाय। दा बे जोंनि बिसिडिसिनि सिङाव थानाय गंफ्रोम गामिनि रायजो राजाफ्रा जिहेतु मेगननि प्रब्लेम आरो खोमानि प्रब्लेम बे बेमारजों भुगिनांनाय सुबुंफोरा दिनैनि समाव फ्रियै मोनसे सिकित्सा मोनदों, बेखौ आङो गोजोननाय थादों। आरो बेवहाय जोंहा बिथां हान्स एनजिअनिफ्राय जोङो बिथां अर्जुन नार्जारी फंबाय, बिथांनि जे इनिसियेटिभआव आंनि बे बिसिडिसिनि सिङाव बे केम्पखौ पातिनाय जादों। आरो बेवहाय आङो थोजासे आं बिथांमोनखौ सहाय खालामनानै आङो गोजोननाय मोन्दों आरो रायजोफोरखौ आङो बेबायदि हेफाजाब खालामनो मोननानैबो आङो गोजोननाय मोन्दों, बेखौनो आं बुंनाय जाबाय। जों बावहरग्रोयो। दिनै जोङो नैबे जोंनि नैबे माबायाव मा होनो, नैबे जायगाया नाव हेरुवा, बे एलाबारि बिसिडिसिनि सिङाव गोलैयो। जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मोनसे जों इनिसियेटिभ जोङो लादों बेयाव। बे इनिसियेटिभआनो जाहैबाय फ्रि आइ स्क्रिनिं आरो अपारेशन। बे केटारेक्टनि मेनलि जोङो दिनै बेयाव स्क्रिनिंनि मोनसे मेडिकेल केम्प जोङो लाफैदों। दा बे हाबाफारियाव जोङो नेत्रालया, शंकरदेव नेत्रालयाजों जोङो कनसाल्टेसन जों खालायनानै जोङो पार्टनारशिपआव जोङो बे केम्पखौ जोङो बानायदों। आरो एलाबारिनि जिथुबा बिसिडिसिनि जा मासिगिरि बिथांमोन दङ आरो नाव हेरुवा बिसिडिसिनि बिथांमोनजों जों रायज्लायनानै नैबे जायगायाव जोङो दिनै बे मेडिकेल केम्पखौ जों खालायफैदो। स्पेसियेलि माने पुरा केटारेक्ट माने स्क्रिनिं जागोन बेयाव आरो अपारेशन जागोन, फ्रि अफ कस्टआव जागोन। दिनै जोङो बे स्क्रिनिंखौ जों खालायगासिनो। लोगोसे जोङो बेयाव जायफोरा सिभारिलि, जायफोरा बिराद गोब्राबै माने मा होनो हियारिंनि प्रब्लेम दङ खोमा खोनानायफ्राव, जोङो बिसोरनिबो जोङो बेयाव स्क्रिनिं जों खालायदो। जायफोरा बिराद गाज्रि रोखोम अबस्थायाव दङ बिथांमोननो जोङो हियारिं एड जोङो एलएमकु होननाय मोनसे दङ, आर्टिफिशियेल लिम्फ मेनुफेक्सार कर्परेसन अफ इन्डिया, जोङो बिदो टाइ आप जों खालायनानै जोङो हियारिं एडखौबो जों होगोन। आरो दा नैबे खामानिखौ जोङो डाइरेक्टलि जोङो गभर्नमेन्ट अफ बिटिआरनि इनिसियेटिभआव, मानाव गेदा प्रमद बर' सारनि इनिसियेटिभआव जोङो बेखौ हान्स फाउन्डेसनजों जोङो कलाबरेसन जों खालायनानै बेखौ जों मावगासिनो। गोबां मोजां मोनसे बियो इनिसियेटिभ। जायफोर बिथांमोना दिनै स्क्रिनिंदो माने बिराद गाज्रि अबस्थायाव जों बिथांमोनखौ जों स्क्रिनिं खालायगोन, बिथांमोनखौ जोङो शंकरदेव नेत्रालयानि थ्रुयै जों गुवाहाटियाव बिसोरखौ फ्रि अफ कस्टआव जोङो अपारेशन खालायनानै जोङो होफैगोन। लोगोसे सेम दहाय बुंनाय बायदिनो बिथांमोनखौ जोङो जायफोरा हियारिंनि प्रब्लेम दङ बिथांमोननो जों थ्रु एलएमकु जोङो बिथांमोननो जों हियारिं एडखौबो जोंनिफ्राय जों होगोन, बेखौ जों बिटिआर गभर्नमेन्टनि थ्रुयै जों बेखौ होगोन। आरो दा बेखिनि हाबाफारियाव जोङो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि मानाव गेदेर जोङो चिफ सारखौ जों थेंक्स होयो। मानो होनबोला बेफोरबायदि खामानिया उदालगुरिनि गासै 10टा स्टेन्ड पइन्ट होननानै जोङो बुङो जोंनि लेंगुवेजाव, जोंनि प्रजेक्टनियाव आरो 10टा स्टेन्ड पइन्ट होननानै बुङो। बे स्टेन्ड पइन्टखौ जों जुदि लकेल लेंगुवेजाव सिम्प्लिफाइ खालायोब्ला बिसिडिसि हमनानै ला नाव हेरुवा थाबाय, बिथिं एलाबारि थाबाय, बेनि उनाव बिथिं लामाबारि बिसिडिसि, नलबारि बिसिडिसि,
ओमफ्राय बिनि उनाव तामुलबारि भिसिडिसि हरिसिंगा समस्तियाव थाहैबाय जोंहा माबा मा थाहैखो आम्बागाव सस्त्रपारा हरिसिंगा भिसिडिसि थाहैबाय कालिंगदुवाराव नायोब्ला रतनपुर पानेरि सुमापारा रुपाखात जों गासै उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो जों कभार खालायगासिनो लोगोसे जोङो नैबे नोंथांमोननि रादाब बिजोंजों जोङो रायजोफोरनो बेखौ फोसावहरबावगोन जाय बिथांमोना मेन्टेलि चेलेन्ज जाय मेन्टेलि माने बेमाराव गोलैनानै दोङो जायफोरखौ जोङो बुंनो मोना फाग्ला फाग्लि होनना बुङोना बर'आव नङा होमबा मेन्टेलि चेलेन्ज मेन्टेलि इल मेन्टेलि रिटार्डेड बुंनाय बिथांमोननि थाखायबो जोङो जेनेब्ला माखासे LGB लकप्रिय गपनाथ बरदलै रिजनेल इन्स्टिटिउट अफ मेन्टेल हेल्थ बिथांमोनदोबो जोङो दाखालि बावैहाय थांनाय 20 तारिखआव टंलायाव जोङो रस NGOदो जोङो लोगो नांनानै साइकेट्रिक बिथांमोनखौ जोङो लेंहरनानै डाक्टरनि मोनसे टीमखौ जों लेंहरनानै बिथांमोननो जों मेडिसिन होनाय खामानिखौ जोङो मावगासिनो दा बे खामानिखौनो जोङो उदालगुरिनि जा उदालगुरियाव डिस्ट्रिक्ट मेन्टेल हेल्थ प्रग्राम मोनसे दङ डिस्ट्रिक्ट मेन्टेल हेल्थ प्रग्रामाव दा जेनेबा जोंहा उदालगुरियाव साइकेट्रिक जोंहा जिरायो दा रौतायाव गासैबो मासनि फार्स्ट उइकआव रौतानि सिभिल हस्पिटालाव जिरायो ओमफ्राय बिथिं खैराबारियाव 4th उइकआव जिरायो 4th उइकआव सासे साइकेट्रिक जिरायो जेसेबां खैराबारि भेरगावआव जा मेन्टेलि पेसेन्ट दङ जोंहा माने खैराबारियाव 4th उइकआव मासनि 4th उइक माने ब्रैथि उइकआव माने बेयाव थांनो हागोन आरो ओमफ्राय उदालगुरिनिया 3rd उइकआव जायो उदालगुरिनिया बर्नगाव सिभिल हस्पिटालावनो जायो आरो माने दा बेफोर बुस्थुखौ जोङो गभर्नमेन्टनि थ्रुयै जोङो उदालगुरियावल' नङा गासै बड'लेण्डनि 4 जिल्लायाव जों खामानिखौ जों मावगासिनो माजबाटनिफ्राय जतिनाथनि रिपर्ट NBT लाइभ